गिबियावनो खुलुमना लाग्रोबाय एफपिसि दानायनिफ्राय गोबां जोंहा बेनिफिट दङ बे भारत सरकारनि मोनसे बिथांखिखा दिनै भारत सरकारनि बिथांखि बादियै दाब दाब रायजोफ्रावहाय बे एफपिसि दानायनि एल'केट खालामना होदों जेरखम जोंनि आसामावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय दानायनि बेबादि हाबाफारि जादों नाथाय जोंनि बिटिआरआवहाय जोंनि प्रमद सारनि इनिशिएटिभआव गोबां एफपिसि दानायनि मोनसे हाबाफारि लादों दा बेखौ बाख्नायथाव जोंहा बे एफपिसिजोंहाय गोबां खामानि मावनो हायो जेरखम फार्मार्सफ्रा ज' जानानै जे खामानिखौ हायै दिनै इनपुटनि बेलायावहाय फार्म मेसिनारि बेंकनि बेलायावहाय दिनैहाय फाननायनि बेलायावहाय दिनै आबाद बाजार हमनो थाखाय जों मोनसे जयै एग्रिगेसन खालामनानै जोङो बयनिबो आबादारिनि आबाद दिहुनथाइखौहाय जोङो मोनसे बार्गेनिं खालामनानै मोजां दामाव मोननो हानाय खालामनानै फाननो हायो बेबादिनो जोङो फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दानानै दिनै फाइनान्सियेल जोंहा आबादारिनो नांगौ जाना फैयो बेफोरावहाय थोंजों हारसिङै फार्मारा बेफोरबादि राहाखौ मोना दा बेफोरबादिखौ फार्मार्स प्रडिउसार कम्पानिनि थ्रुयैहाय गोबां जों बेबादिनो एसिस्टेन्टफोरखौहाय लानो हायो बेबादि खाबु दङ आरो दिनैनि दिनावहाय गोनांथारा जाहैबाय प्रसेसिं भेलु एडिसन जे जिनिसखौ जोङो गामियाव गोनांथार जाबाय जोंनि फार्मार्सफोरनि जेसेबां दिहुनथाइ दङ बे दिहुनथाइखौ थोंजों फानोबा जोङो जे दाम मोनो बे जोंनि फार्मार्सफोरनि आखायाव बारा रां थाया नाथाय जोङो भेलु एडिसन खालामोबा जोंनि आबादारिनि आखायावहाय राङा बांसिन थायो मानि थाखाय जोङो प्रसेसिं खालामोबा दिनै रनजित बा माइफोरनि दामा 40 थाखानिफ्राय लानानै जोङो 100-150सिम जोङो फाननो हायो दा खोथाया जाहैबाय डाइरेक्ट जोङो माइखौ फानोबा जोङो बेबादिनो 10 थाखाल' मोनगोन केजियावहाय नाथाय जोङो बेखौ प्रसेसिं खालामनाय लोगो लोगो जोङो 50 थाखा मोनहैनो हायो बा 150 थाखासिम जोङो माइखौ नायनानै माइ नायै बेबादि जोङो भेलु एडिसनाव फैसाखौ बांसिन मोननो हायो दिनै नोंथाङा जानालि गावआवहाय मोनसे एफपिएफसिनि अफिस खुलिनाय जाबाय दा बे जायगानिनो बिथांमोनखौ नोंथाङा मा एडभाइस होखो आरो रायजो राजाफोरखौ मा बुङो ससियेल मिडियानि आं बयखौबो खावलायदों बयखौबो बुंदों जे बे फार्मार्स प्रडिउसार कम्पानियाव बयबो फैनांगौ बयबो फैयोबा जोङो जयै मावनो हागोन गोबां बिथिङाव जों मावनो हागोन बेनो जों जोलैनि सायाव हासारनि सायाव बेबादिनो फार्म मेसिनारिनि सायाव जोङो एफपिसिनि गेजेरजोंहाय जोङो मावनो हागोन मोननो हागोन जे हारसिङै फार्मारा दिनै मोनसे मेसिननि थाखाय इनभेस्ट खालामनो हाया गोबां दाम जायो नङा होमबा आरो सासे फार्मारा हारसिङै सिड दिहुननो हाया बा जोङो बेबादिनो दखाननि खेथ्रआवहाय जोङो गोजानाव थांनांगौ जुदि निजा जोंहा एफपिसिया मोनसे जुदि इनपुट लाइसेन्स मोननानै निजा जुदि एफपिसिनि दखान थायोबा हासारनिफ्राय लानानै जोलैनिफ्राय लानानै जोङो मुलिनिफ्राय लानानै जोङो गावनि गेजेरावहाय जोङो खम दामावनो जोङो बेखौ फाननो हायो बा सुबिदाफोरखौ जों लानो हायो जे दिनैहाय जों बे जानालि गावआवनो एफपिसि दानायाव मोनसे मिनिमाम लिमिटआ जाहैबाय गभर्नमेन्टनि हिसाबै माखासे स्किम यजना बेफोराव फिट जानो थाखाय 400 जन बा 500 जन मोनसे मिनिमाम बियो दा एफार्टआ दङ एफार्टआ 400 जन बियो नाथाय भारत सरकारनि गाइडलाइन्स बादिबा जोंनि सा सानजा ओनसोलनि थाखाय 300 जन प्लेननि थाखाय हाजोनि थाखाय हिल एरियानि थाखाय 100 जन फार्मार्स कालेक्टिभलि जाबानो
जोङो फुल फ्लेजेड मोनसे फार्मार्स प्रडिउसार जानो हायो आरो मोनसे साब डिभिजनावहाय बेसेबां एफिसि बिदि दानो हायो बेजों खोथा गैया बे जिनिसा जाहैबाय नोंनि फार्मार्सफोरनि इन्टारेस्ट हिसाबै जे जोङो मोनफा प्राइमारि प्रडाक्टनि सायाव प्राइमारि जेनेबा माइ दिहुनो माइनि सायावल'बो जोङो फार्मार्स प्रडिउसार कम्पानिखौ दानो हायो बा ना मोनसे एरियायाव मोनसे ओनसोलाव जोङो जुदि ना दिहुनग्रा फार्मार दङ बै ना दिहुनग्रा फार्मार्सफ्रा ज' जानानै कालेक्टिभलि मोनसे एपिसि दानो हायो बेबादिनो गोबां अमा फिसिग्रायाव अमा दानो हायो अमानि मोनसे फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दानो हायो गाबोनहाय जुदि दाउ फिसिग्राया बे फार्मार्स प्रडिउसार दानो हायो दा बेयाव खुनु मोनसे गाइडलाइन्स गैया जे एरियायाव मोनसेल' दानांगौ बेफोरबादि गैया आरो दिनैहाय नैबे जानालिगाव बिसिडिसिनि सिङाव जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट फार्मार्सियेल कमिटि हिसाबै जोंनि जोबोद रंजाथाव दिन बियो जिहेतु जोंनि इउपिपिएल दोलोजों गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि सिङाव बेनो फार्स्ट जोंहा अफिस अपेनिं दा बिनिखायनो जोबोद गोग्गानाय मोन्दों जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट फार्मार्सियेल हिसाबै नुजाफैनानै जिहेतु जोङो बे ओनसोलनि आबादारिफोरखौ बे एपिसि फार्मार प्रडिउसार कम्पानि बे दानायजों लोगोसे जोङो गोबां माखासे जोंहा गोनोखोआरि आदबजों आबाद मावनानै जौगाखांनायनि राहा लामा थायो दा बेफोरखौ जोङो माने दासिमबो मोजाङै मिथिजोबाखै दा बेनिखायनो नैबे सिखोना जोहोलाव फार्मार प्रडिउसार कम्पानि दानायजों लोगोसे जोङो राजनितिक दल हिसाबै जोङो ओनसोलनि रायजो राजा आबादारिफोरखौ जोङो बोखांलांनो नागिरदों बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा गावनो निजेस्व बे जिनिसखौहाय दायथ' लादों बेनिखायनो जोंबो एस ए डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै जोङो बेबायदिनो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टआव गासै मोनबा कनस्टिटिउन्सि दङ दा बेनि आन्दाराव जोङो फार्स्ट अपेनिं जोंहा नैबे जमदुवार कनस्टिटिउन्सिनि सिङावहाय जों दिनै अफिस अपेनिं खालामनो हाबाय जोङो दानाया दाबाय मथा मथि जोंनाव दा मोनथामसिमा कमप्लिटलि जाबाय आरो ओमफ्राय माखासे रेजिस्ट्रेसन प्रसेसआव दङ जोङो एरिया लानानै ओनसोलनि आबादारिफोरखौ बे कम्पानिनि गेजेरजों जोङो माने बोखांनानै जों जौगाहोनो थाखाय जों थिरांथा लादों दा बेनिखायनो दिनै बे सिखोना जोहोलाव फार्मार प्रडिउसार कम्पानियाव नुजाफैनानै आङो एस ए गसाइगाव डिस्ट्रिक्ट फार्मार्सियेल कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोबोद गोग्गानाय मोन्दों जाहाथे आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो नैबे सिखोना जोहोलाव फार्मार प्रडिउसार कम्पानिनि गेजेरजोंनो बे जानालिगाव ओनसोलनि जोङो आबादारिफोरखौ जों जाहाथे बोखांलांनो हायो नामा बेखौनो आसा खालामो जोङो मावनाय दांनाय बा जिब जुनार फिसिनाय माने फारफ्रोमथिंजायनिबो आरोखि जिखुनु जाया आबादारि जाय मानसिया आबाद मावनानै बा माबा मोनसे गावनि राहा लामाखौ लायो बेखौ जोङो माबोरैबा बोखांलांनो हायो नामा बेखौ जोङो एस ए पलिटिकेल पार्टि हिसाबै हेफाजाब होनानै जोङो बेखौ बोखांलांनायनि राहा लामाखौ जोङो माने हेफाजाब होगोन आरो नाय बे आबादारि जौगानांगौ होनोब्ला जोङो खरसखौ जों खमायनांगोन जोङो गोदोनिफ्राय एसे कालसार बायदियै जों आबादारि हिसाबै आबादफोरखौ मावबोयो जोङो एखे मोनसे स्टाइलाव आबादखौ मावबोयो नङा होमबा जों दिनै हासारनि खेथ्रआव जोङो बबेबा खना खनला ओनसोलाव थानानै जोङो मोजां ट्रेनिं गैया आरो जोङो मोजां जोलैखौ जोङो मोननो थाङा दा बेनिखायनो जोंनि जे आबादारि माने जौगानायाव खोब खमखौ जों नुनो हायो दा बेनिखायनो नैबे फार्मार प्रडिउसार कम्पानि दा बिनि दारै जोङो माखासे गभमेन्टनि माखासे रुल्स थायो बे रुल्सनि गेजेरजोंबो जों थांनांगौ जायो आरो जों बिनि गेजेरजों थाङोबा जेरै कमिटिनि फुलफिलमेन्टनि खोथा कमिटिखौ जों फुलफिल खालामनांगौ क्राइटेरिया दं बेफोरखौ जोङो आबुं खालामनांगौ दा बेनि गेजेरजों माखासे ट्रेनिं होनानै जोङो रिजार्भ जा बा रिफु जा जोङो ओनसोलनि जेखि जाया खना खनलायाव आबादारि थाया मानो जोङो ट्रेनिं होहोनानै जों बबे समाव दै होनांगौ बबे समाव बेसेबां परिमाननि हासार होनांगौ बा बबे समाव जोङो आबादखौ जोङो मोनसे टाइम पिरियड थायो नङा होमबा आबाद फोनायनि जों बेफोरबादिखौ सम्पुर्नयै ट्रेनिं होनानै जोङो जुदि आबादखौ मावलाङोब्ला निस्सय आबादारिया जौगागोन आरो बेबायदि प्रसेसखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंना प्रमद बर' सारा बेखौ निजेस्व बे दायथ'खौ लादों आरो जोंखौहाय एस ए इउपिपिएल पार्टि हिसाबै जोंखौ डिस्ट्रिक्ट हिसाबै बेखौ मावनायनि बिथोनखौ होगासिनो दङ आरो जोङो मावगासिनोबो दङ आरो जोङो आसा खालामो जोङो माने खना खनला थानाय आबादारिफोरखौ जगाजग खालामनानै जोङो बिनि दारैनो फार्मार प्रडिउसार कम्पानि दानायजों लोगोसे जों बोखांलांनोबा आबादारिनि इनकामखौ जों डाबल खालामनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। थेंक इउ सार।
बाजासेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।